UPPL दोलोआ आलादा रायजो बदलायनि थाखाय ओंखारदों। जोंनि UPPL पार्टिया बे बड'लेण्ड बिनायाव अरायबो जोङो माने खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबे मोनसे भिडिअ'आ राजनितिकसो दै फुरा 100% राजनितिक ओमफ्राय शेयार खालामनानै शेयार खालामजानायखौ लुबैदों आं एसे इन्टारेस्टिंथार माने राजनितिक नालाय बेवहाय मिनिजाथावथावबो माने गाज्रि गाज्रि कमेन्ट सेक्सनाव गाज्रिया फैखागोन गाज्रिया लिरखागोन अपोजिशना बा जाय अपोजिशन जेननाय पार्टी ना माने राजनितिक होनखादों नालाय बाथ्रायानो एसे राजनितिक सिस्टेमावसो थांखागोन दै तो जेननाय पार्टी नालाय बिसोरो जेब्लायबो ITCL होन मा बेसेराफोर बिसोरो नोंखौ सब समय गाज्रि वर्ड गाज्रि सोदोब बिजों लिरखागोन नङा होमबा आंखौ बुंहरखागोन आरोखि गाज्रि वर्ड गाज्रि सोदोब कमेन्टखौबो एसे खोनासंनो लुबैनानैनो आङो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादों। UPPLआथ' थांनाय 5 बोसोराव मोजां रोखोमनो बांगाल दै लोंनानै थाबाय MLAआवबो बा काउन्सिल इलेक्सनावबो मोजां बांगाल दै लोंनानै थादों जेनदों। दा बिसोरनाव बाथ्राया जाहैबाय मा बिसोरो बुंनाय थानाया मोनसे निउ खौरां बिजोङावसो मोन्दों आं बे भिडिअखौबो खौरां बिजोङाव मोन्दों। खौरां बिजोङाव बुंनाय हिसाबै UPPLनिनो दैदेनगिरिफोर बिथांमोना दा रायजो राजाखौ आखायाव लानो थाखाय बा रायजो राजाखौ बोनथुमना लानो थाखाय बा आखाइ मुथायाव माबोरै लानो हागोन नङा होनबा एसे मोजां राजनितिक खालामबावनो नागिरदों मोजां गेम गेलेनो नागिरदों। सिबायफोर UPPLआ सानसे समाव बुंदोंमोन बे हायाव जेसेबां गोथौआव जावनानै बेगें मोनगोन बे बेगेङानो जाहैबाय बर'नि बे बाथ्राखौ बुंदोंमोन। सिबायफोर UPPLनि दैदेनगिरिफोरा बै रावखौ बुंदोंमोन फैदोंमोनबो एकर्डनि दारायै 5 बोसोर मोजां सुस्तर मथ सालायनो मोनासै ओरैबायदि असान्तियाव सालायनांबाय सरकार 5 बोसोर बेखौ दा बुंसै मोनसेनि उनाव मोनसे घटनाबो जाग्लिबाय थाबायना बिदियाव मालाय रायजो राजा मालाय बोरै दोननो बोरै बे सरकारखौ दोननो नङा होनबा बेफोरबायदि जाय हक रायजो राजाखौ उदां बड'लेण्डनि नामाव सोमावसारफिननायनि बाथ्राखौ बुंफिनदों UPPLनि दैदेनगिरिफोरा आंनि राव नङा बियो साधारन आङो नाबालक माने थौले मेलेमनि मानसिनि नङा UPPLनि गोख्रों मावथि चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावनिफ्राय स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टआ माब्लानि बेखौ डेटखौ आं बावबाय नायनो बावबाय दिनै बोरैबा नटिफिकेसन गुरब्ला फैनानै होदोंना बावहायनो ओरैबायदि इन्टारेस्टिं हारसिंनो मिनिबाय सरकाराव गैयिखाय दासो बड'लेण्डनि सिमां गाबख्रावफिनबावदों आरोबाव बाबा मा एफा डेन्जारेस पलिटिक्सलै बिसोर नालाय ना बे बाथ्राखौ होनदों BPFआ बिदि बिया मालाय बड'लेण्ड बिया बिसोरो खिन्थु बड'लेण्डखौ नांगौ बिसोरनो खुगाजों बिया माब्लाबाबो BPFनि दैदेनगिरिफोरा खिन्थु बड'लेण्डखौ आलादा स्टेटखौबा बिसोरबो सापर्ट दं BPFआ खिन्थु UPPLआ मालाय आन्दलन खालामथारनो नागिरबावबाय ओमफ्राय बेसेबां इन्टारेस्ट बेफोरजोंखि राजनितिक जायो बेफोरबायदि दा बर'नि जोंनि जेरैबायदि आबादारि मावनानै जाग्रा सिबायफोर दिनैहाय बड'लेण्डखौ माबायदि सोमावसारबा मोना बेखौ दिनैहाय बिसोरबो मिथिगौ बेबो जे राजनितिक खालामदों बेखौबो बड'लेण्ड बिनो थांनायावबो जे माबा मोनसे जाहैदों बिनो थांग्राफोरखौबो राजनितिक खालामो नैबे UPPL सरकारानोथ' खालामदोंमोन ना नङा होनबा दा बेफोरबायदि आरोखि बाथ्राया थ' ओंखायनो बड'लेण्डनि सोदोबखौ UPPL हान्जाया बुङाबा मोजां जागौ आरो मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि नामाव बिसोर गोबाव बोसोर सोमावसारफादों फरायसा आफादजों फरायसा आफादा आलादा सेप्टार नन पलिटिकेल आफाद बिसोरो थ' बिसोरजों दिनै लोब्बा होफानानैथ' फरायसा आफादा एनि टाइम सोमावसारनो हागौ बेखिनि बाथ्राखौ मालाबानो बुंना दोननाय सोमावसारखागोन बिसोरो सोमावसारनोबो नांखागौ थ' बेजों लोगोसेनो दा UPPLआनो बेथ' बिराद इन्टारेस्टिं बाथ्रा जाबायना थ' आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै
दा UPPLनि बे सोमावसारफिननायनि बाथ्रा बुंनायनि सिगां आं फंनैसो बाथ्राखौ बुंग्रोनाय जाबाय जियानो जाया मानो UPPLआ नेक्स्ट बाराव आसा खमखौ आं नुहुरदों आरो थ' जों नायनानै लाग्रोनि बेखायनो जोङो गोबां मानसिफ्रा दिनै खुद्रिदों दा जोङो पार्टिनिफ्राय जोंबो बेखौनो जोङो UPPLनिफ्रायबो बेखौनो जोङो मोनसे जोङो एबार जुदि BTR एकर्डखौ जुदि जोङो मोजाङै जुदि सरकारा जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि मावफुङाबा जों नाथाय आलादा हादोरनि थाखाय सेपारेट बड'लेण्डनि थाखाय जोङो आरोबाव सोमावसारफिननो जोङो थियारि जागासिनो दङ आरो बे जोंनि बे जे जोंखौ जे डिप्राइभ खालायदों गोबां माने जोंनि जे मोननांगौ बे हाबाफारिफोरखौ दा बेनो जोंखौहाय माने आलादा हादोर सेपारेट बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय जोंखौ माने बेखौ माने जोंनो बायद' खालायगोन दा बेनिखायनो जोंनि UPPL पार्टिया बे बड'लेण्ड बिनायाव अरायबो जोङो माने सापर्ट होबाय थागोन আমি প্ৰথমতে ক'ব বিচাৰিছোঁ যে আজি বড়োলেণ্ড ছেপাৰেট লাগে বুলি ৰাইজৰ পৰা দাবী উঠিছে কাৰণটো এইটো বহুদিনৰ পৰা চেষ্টা কৰি আছে বড়োলেণ্ড ছেপাৰেট এদিনতো হ'বই কাৰণ যোৱা এছেম্বলিত BTCৰ এছেম্বলিত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দুইজন একত্ৰে হৈ বহি এছেম্বলিত পাছ কৰিলে BTCৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন এক্টটো পাছ কৰি দিব আৰু অসমৰ মাননীয় শিক্ষামন্ত্ৰীয়ে কৈছিল বিধানসভাত যে BTCৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন BTCয়ে নিজাবৰীয়াকৈ কৰিব এক্ট তেওঁলোকে বনাব কৰাৰ পিছতেও যেতিয়া অসম চৰকাৰৰ ওচৰত পঠালে এটা বিধান পৰিষদত আমাৰ BTC এছেম্বলিত যিটো পাছ হোৱা যিটো এক্ট সেইটো অসমৰ অফিচাৰবিলাকে নাকচ কৰি দিছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক আৰু কোনো কথা নাই এক্টখন ঘূৰিয়াই পঠাইছে এইটো ৰিভিউ কৰাৰ কাৰণে গতিকে এই ধৰণৰ চৰিত্ৰই কি হয় আজি অসমখন হাত টুকুৰা হৈছে গতিকে এই বড়োলেণ্ডক বিশেষকৈ আলাদা হোৱাৰ এটা সুযোগ দি আছে গতিকে আমি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক আবেদন জনাইছোঁ আৰু তোৰ ইণ্টাৰভেনশ্যন লাগে বড়োলেণ্ডৰ যিমান ভেঞ্চাৰ অনুষ্ঠান আছে এইবোৰক অতি শীঘ্ৰে যিখিনি BTCত এক্ট পাছ হৈছে এইটো যাতে অনুমোদন দিয়ে নহ'লে ইয়াৰ মাজত এটা বিভ্ৰান্তি সৃষ্টি হৈছে কাৰণ কিছুদিন আগতে যিটো অসমীয়া আৰু বড়ো ভাষাৰ মাজত যিটো সৃষ্টি হৈছে এইবিলাক চব দুৰ্ভাগ্যজনক এইটোৰ কাৰণে আমাৰ ব্যুৰ'ক্ৰেটিক যিটো প্ৰব্লেম সেইটো আপোনালোকে চাব লাগিব যিহেতু আপোনালোকৰ চৰকাৰৰ লগত আমাৰ BTC